तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाफिनलायबाय दिनै जाहैबाय 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे ओमफ्राय बेनि थाखायनो जों दा दंफां गायनो ओंखारदों आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ दिनै आपलड होनाय जानाय नङा गाबोन सोगोन आरोना ओमफ्राय नै हिन्जाव रेडि मा होनो इखौ केरेला बिफांखौ माने नै खांख्रिखला ना मा होनो इ बिफांखौ माने खोगासिनो आरोना हाखोगासिनो ओमफ्राय नै आङो अलरेडि आरोना दाल'सो फुदो आरोना ओमफ्राय डाइरेक्ट इखौ डाइरेक्ट गायखानोसै आरोना नङाबा दहाय फुनानै दोनबाथाय माने बे थैनानै थागौमोन आरोना मिस्थां फांसे दङ मस दङ ओमफ्राय इखौ मा होनोमोनथाय आं बे फांसेखौ बिफांखौ बावगारबाय आरोना बिराद गिदिर जायो आरोना बे बिफाङाबो ओमफ्राय बेखौ दा नै उनथिं गायनोसै आरोना बेथिं गायनोसै नोंथांमोनाबो मा इखौ गाया इ थाखानायखौलाय मानो गायनो नोंथांमोना जाय मिथिदो नोंथांमोना दिनैथ' 5 जुन नालाय दंफां गायनायनि दिन खायसे खायसे बांसिन गायदियानो जानो हागौ आरोना जाय मिथिदो बे गायदियानो जानो हागौ नाथाय जाय मिथियाखै दिनै 5 जुनाव माने दंफां लाइफां गायो आरोना मानो होनोबाथाय जोंना दा दंफांफोरा जोबोद जोबलांगासिनो आरोना दंफांखौ जोङो दानोसो नाथाय गायनाया जोबोद खम जायो आरोना बेनि थाखाय फांसेनि दाननायनि उनाव फांबा गाय बेफोरबायदि माने ना नाथाय बांसिनानो दाननानै गायफिना आरोना नाथाय दंफां लाइफांखौ मानो थाखाय नांगो होनना सानो आरोना जाय मिथियो नाथाय दंफाङानो जोंनो अक्सिजेन होयो बेखौ माने खायसे मिथिया आरोना जाय फराया बेफोरबायदि आरोना ओंखायनो बुङो आरोना जाय जेनेबा बेफोरबायदि दंफां लाइफां बिराद दानो ओमफ्राय बेनि उनाव गायफिना बिसोरखौ बुंबानो जाफिनबाय आरोना ओमफ्राय नै हिन्जाव बिदिनो खदालखौ लाना फैबाय नारेंखौ बेखौ सुखो नै नारेङा हाग्रा एसे साफा खालामना होनांगोन बेखौ मोनसे खोथा आरोना दिनैनि माने दिनाव दंफांखौ गायगोन नाथाय खायसे माने गायना ओरैनो भिडिअ देखायनो थाखायल' दोनो आरोना नाथाय बिदि नङा दंफां गाय आरो दैबो होबाय था लोगोसे होमबासो दंफाङा थांगोन ओमफ्राय देरगोन लावगोन आरोना नङाबा बिदि गायनानै दोनबाथाय हाग्राफोरखौ साफा खालामबाथाय बे बिफाङा थैलांफिनगोन आरोना नै नोंसोरनि बाजैया अलरेडि जावगासिनो आरोना हायना नायनिखौ दे जाव दे नोंलाय सिस्टार फांसे आं फांसे ओमफ्राय नोंसोरनि बाजैया फांसे गायसिगोन आरोना मैथाया स' लोगोफोर आङो बयनिख्रुइ गिदिरसिन नालाय आङो बयनिख्रुइ गिदिर दंफांखौ लाबाय आरोना फार्स्टआव आं गायनोसै आंनो गिदिरसिन जाहैबाय नालाय न'नि आंनो गायनोसै आरो बेनि उनाव दैबो लाबोनानै दा होफैनांगोन आरोना आं दैखौ लाबोथ'वाखै आरो बुहुमखौ बासायनोबा जोङो दंफां गायनांगोन जेब्ला जों दंफां गायगोन ना अब्लासो बुहुमखौ बासायनो हागोन जोङो जोङो दा दै होखांनांगोन आरो दंफां लाइफां गायोबाथाय नाम लानानै गायनांगौ थाङोना थाङा होननानै माने आं नायगोन आरोना बे बिफां आं जायखौ गायदों ना बे थाङोना थाङा नायगोन माने आं दिनैसिम जिमान दंफां गायदों ना फांसेबो थैफेराखै दानाबा नै लोगोफोर आंनिखौ अलरेडि गायना लाखाबाय आरोना ओमफ्राय खिन्थु आंना माने गायग्रानि बिजौआ बायखाबाय आरोना जेबो नङा इयो थांखागोन दंफाङा आं गायनाया थांखायो मानोना ओमफ्राय दानाबा वाइफनि दोङो ओमफ्राय बेनि उनाव सिस्टारनि दोङो आरोना बिसोर सानैजों गायलायनोसै बेखौ ओइ साइडथिं गायनोसै माने सिस्टारा मिस्थां गायो मिस्थाङाबो लरायलांबाय थाबनो गायनांसिगोन नङाबा थैगोन दाल'सो फुखादोंमोन आरोना आङो नै बेखौबो आं दाख्लैसो गायखादोंमोन आरोना ओमफ्राय हाग्रा रज'जोब्बाय साफा खालामना होनाय जायाखै माने आङो दाख्लैसो गायदोंमोन नैखौबो आङो मार लास्ट बारियाव गायखानोसै ओमफ्राय नैखौ दाख्लै मोसौआ सेफायदों नै बारिखौ बेखौ मोसौआ सेफायदों दानबा नै गायनोसै वाइफआ गायसिगोन दाना दानाबा गावबा गाव फाला गावबा गाव जाव गावबा गाव गाय माने जाव गाय एसे हाफोरखौ जावग्लिनांगौब्रा एसे जावग्लिनांगौ आङो सप्तासेनि गेजेराव दिन्थिगोन दै लोगोफोर माने दंफाङा थाङोना थाङा दिन्थिगोन आरोना नोंथांमोननि सिगाङाव दैखौथ' होबाय थानांगोन दै होआबाथ' थांनाय नङाना बिफाङा बेनि थाखायनो माने दंफांखौ गायनाल' दोननाङा आरोना नोंसोर गायबाबो नै बिफाङा बेखौ दा गायसिगोन आरो इयो हाखरखौनो जा गोथौ जाबाय ओमफ्राय बिफाङानो जा फिसाखा माने ना नै लरायलांबाय ओमफ्राय दैबो लाबोखानांसिगोन दै लाबाबाथाय थांनाय नङा मैथा नोंनालाय बेना लरायजोब्बाय ना जा मोजां गायखाबायलै आंना हिन्जावा रांखिनि हिन्जाव माबा वाइफना जालायबाय ओमफ्राय आं सिस्टारखौ दै लानो थिनहरदों आरो नायनो थांबाय दै लायनो
दिनै हाजो गोजा समायना नुदों माथो दै लाना फैनांसिगोन ओमफ्राय ओइयाबो आंनाव दहाय गायनायावबो दै होआखै नालाय ओमफ्राय दानियाबो दै होआखै ए दंफाङा बिराद गिदिर जायो दैयो ताग्राथार जायो ओमफ्राय दंफाङा बननो थाखाय मोजां जायो आरोना दानाबा सिस्टारनि फैला आरोना इ गायलायसिगोन दानाबा बिराद लाजियो नै इनिखौ जावना होखाबाय आरोना हाखौ दानाबा गायनांसिगोनल' इयो औवा गायनाय बोसोरनै जाबाय इयो रज'बसिगोन लर हायलांबाय नै मिस्थाङानो होमबाबो थांगोन आंना थांगोन जानो थांनाय नङा बिराद लाजि गुसुथार नोंसोरनिसै आंनासो देरसिन देनां हाबा जाबाथाय जेबो अरजानाय नङा र' आंथ' गमलिया इयो दानबा दै होसिगोन आरोना दै होबाय थांथारसिगोन जानोलै इयो थांथारगोन जानो थांगोन सिन्था खालामनाङा दा गरम नालाय दा लरहायलांबाय इयो ओमफ्राय दा दैया सेबखांजोब्बाथाय हायाबो एसे ताग्रा जायोबाथाय गाबोनफोर ओरैनो आरामसे थांगोन इयो नाथाय बोरमाफोरबो जायो नालाय एसे साबधान जानांगौ आरोना बिफां लाइफां गायबाथाय ओरैनो गायनाल' दोननाङा माने बेराफोरानो आंना दा गैया इखो आं दाखालिल'सो दुंदों आरोना हाजोनिफ्राय लाबोनानै बै साइडनाथ' बायखाबायानो ओइथिंना दै होनाय फाला दानाबा लुखाब्रा सिङाव लुनानै खा दानाबा गायखांजोब्बाय आरोना लोगोफोर आंनिखौ गायखांबाय आंनियाव अलरेडि दहाय सिस्टारा दै होना थांखाबाय आरोना ओमफ्राय आंना बिफाङा नै दै होखाबाय आरोना अलरेडि नै दै होआखै होनना साननाङा नै दै होखाबाय ओमफ्राय दानाबा दंफां लाइफांफोरखौ गायखांबाय नालाय थांलायसै न'आव माथो खालामबावनो आरोना फांथाम गायबाय आरोना ओमफ्राय आरो गायबावनांगौमोन ओमफ्राय दा गैला नालाय बिफां ओमफ्राय दा गायथ'ला माने दै नारें बिफांफोरा सब आं गायजोबनाय नोंहालै थगायदो आङो जोंहा बाबायासो गायदों नै नारेंफोरा जोबोद मोजां जादों आरोना आराम नैथ' बिराद गिदिर मोनहोगोन ओमफ्राय दाखालि पामसार बानायना फैनायानो माने पामानो थाया आरोना नै पामानो थांलायबाय माने रंजालियानो माबोरै आंनि रंजालिफ्रा आंनि सनाजि लाभ इउ बेरायना माथिं गाजालि मानो इमान लाजियो नोङो हा टिकटकारसो दे बिसोरो रिल बानायो माने आंनि सिस्टार आंनो लाजिदो इयो रिल्स इन्सटाग्रामाव रिल्स बानायो बिसोरो माबा खामानि गैया टिकटकारफोरा लाइकारफोरा रिल्स बानायग्राफोरा